हेलो लोगोफोर गिबियावनो आङो गासैखौबो आंनि गोदान ब्लगआव बरायग्रोनानै लालायबाय लोगोफोर दिनै जोंना 15 आगस्टनि स्कुलाव एसे प्रग्राम जादों फिसानो ओमफ्राय बेयाव फरायसाफ्रा मोसादों आरो लोगोफोर बायदि मैया गानफोरखौहाय ओमफ्राय आङो बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव एसे ब्लग लांबाय लोगोफोर नोंथांमोना अननानै जोबजासिम नायलांदोलाय गथ'फ्राबो नै जि जोम जाबाय मोसानाय नायनो फैदो लोगोफोर बिदिब्ला Jai Boro Bhima, Jai Boro Sa.